खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हलिचरन नार्जारिनि सुपार हेट्रिक थामहिनबा 4 गल सोनायजों मैया बडलेण्ड एफसिआ कार्बि आंलं मर्निं स्टार एफसिनि हेंथायै 6 गलाव 135 दुरान कापनि बादायलायनायाव देरहासार जानो हायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बडलेण्ड एफसिआ क्वार्टार फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जानो हायासै। आसा खालामो उननि समफोराव जाहाथे मोजां गोसो होनानै गेलेयो आरो गासै राउन्डसिम गेलेनो खाबु मोनो। मैयानि जानानै थांनाय 135 दुरान काप 2022 नि ग्रुप एफ नि जोबथा मेचआव बडलेण्ड एफसिआ कार्बि आंलं मर्निं स्टार एफसिखौ 6 गल सोनानै देरहासार जाना बयनिबो गोसोखौ जै खालामनो हायो आरो बडलेण्ड एफसिनि अनसायगिरि नायगिरिफोरखौ गोसो गुदुं खालामनो हायो। हलिचरन नार्जारिनि सुपार हेट्रिकजों बडलेण्ड एफसिआ कार्बि आंलं मर्निं स्टार एफसिखौ 6 गलाव फेजेनो। बेराफारसेथिं कार्बि आंलं मर्निं स्टार एफसिआ गरसेबो सोनो हादिया। बेराफारसेथिं निउ एफसि एबा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ फैगौ 19 आगस्ट खालाराव गेलेगोन शिलं लांजं एफसिनि हेंथायै शिलंआव थानाय जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव। बे जानो गोनां क्वार्टार फाइनालाव बबे मोनसे टीमा देरहासार जागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बेबायदिनो फैगौ 16 आगस्ट खालाराव एससी दिल्ली आरो एफसी रेंगडालनि गेजेराव जागोन बिरसा मुंडा फुटबल स्टेडियाम रांचीआव। बेबायदिनो आरो 16 आगस्टआव जागोन इन्डियान आर्मी एफटीजों इस्ट बेंगल एफसीनि गेजेराव विवेकानन्द युवा भारती क्रीड़ांगन कलकातायाव। बेबायदिनो 19 आगस्टआव फिन आरोबाव मोहन बागान एससीजों जामशेदपुर एफसीनि गेजेराव विवेकानन्द युवा भारती क्रीड़ांगन स्टेडियामाव जागोन, जेराव कलकातायाव थानाय स्टेडियामाव जागोन। मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझाराव बास आरो मटर साइकेलनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव सासे लाइमोननि जिउ खहा। बृहस्पतिबारखालि एबा मैया फुंबिलि समाव क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय नाराबारि गेन्द्राबिल पिडब्लिउडि लामायाव गंसे गोख्रै खारबाय थानाय पेसेन्जार बास आरो मटर साइकेलनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सासे 25 बोसोर बैसोनि लाइमोननि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। थैनाय सुबुंखौ गेन्द्राबिल बागुलमारि गामिनि मानिक सूत्रधरनि फिसाज्ला शक्तिमान सूत्रधर होननानै सिनायथि मोननाय जादों। जाथायनि बागै खौरां मोननाय बायदिब्ला शक्तिमान बिथाङा फालांगिनि थाखाय मटर साइकेलजों गेन्द्राबिलनिफ्राय क'क्राझार टाउन फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो बिथांनि मटर साइकेला नाराबारि गेन्द्राबिल लामायाव थानाय दालाङाव AS 16AC4888 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे पेसेन्जार बासजों मोखांजों सौग्रावो आरो बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। क'क्राझार पुलिसआ बासखौ हमनानै लाखिदों आरो जाब्रबथायनि सायाव गारि सालायगिरिखौ सोंथि खालामदों होनना मिथिनो मोनदों। एटिएमनिफ्राय रां दिहुननायनि सिगां सांग्रां जा आरो एटिएमनिफ्राय रां दिहुननानै रां लानानै फैनाय सुबुंफोरा सांग्रां जानो नांगोन। जेराव गोबां सिखावफोरा रां दिहुननायखौ नोजोर होनानै रां दिहुनग्रानिफ्राय सिख'नानै लानानै थाङो। बेबायदिनो फिन आरोबाव बाक्सानि मुसलपुराव सोमजिदों सासे आइजोनिफ्राय 4 लाख रां लानानै खारनाय जाथाय। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव साननि समावनो एबा साननि सोराङावनो सासे बैसोगोरा आइजोनिफ्राय 4 लाख रां खावनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जमुना दास बर' मुंनि आइजोआ स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय रां दिहुननानै थाबायगासिनो दंमोन। बे समावनो सानै दुथां सुबुंफ्रा बिथांनि हेन्डबेगखौ सेख'नानै लानानै थाङो। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बे जाथायनि समाव आइजोआ गोब्राबै जोखोमबो जानो गोनां जादों। बे जाथायनि सायाव पुलिस बिफाननो खौरां होदोंब्लाबो जाथायनि सायाव दासिम मोजाङै नायबिजिरनाय जायाखै। मेघालय रायजोआव 574 गोदान HIV पजिटिभ मोननो हादों। थांनाय दान मोनथामाव 574 गोदानै HIV पजिटिभखौ मोननो हादों, जेराव 16 गोरबोआव थानाय आइजोफोरबो दंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। कार्बि आंलं जिल्लानि डगमका थानानि सिङाव थानाय सारते रंहां गामिनि थागिरि दिलीप रंहांनि न'आव थांनाय बुधबारखालि सोमोनांथावै 30-35 बोसोरसो बैसोनि सासे लाइमोननि गोथै सह मोननाय जाथाया ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। फुंनि 9 रिंगासो समाव न'आव हाबनाय समाव सिनाय हायि गोथै सहखौ नुनाय लोगो लोगोनो डगमका पुलिसनो खौरां हरो। गोथै सहनि देहायाव गोबौ हाथियारजों सोरबा गाग्लोबनाय बायदि सिनबो नुनो मोनदों।
डकमका थानानि आइसिनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया गोथै सहखौ सिनायनो आरो गावखौ फोथैना ना सोरबा बुथारनाय बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों होनना जाथायनि नुगिरिफोरा फोरमायदों। चिरां जिल्लानि सान्थिपुर मारुपारा गुदि फरायसालिया लोगो फोरोंगिरि सासे मोनफुंनो हाबाय। थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि सान्थिपुर मारुपारा गुदि फरायसालिनि सासेल' फोरोंगिरि गासै फरायसाफोरनि अनजिमाया 73। बे थासारिखौ लानानै गोबां खौरां बिजोङाव खौरां फोसावनायनि उनाव मैया मारुपारा गुदि फरायसालियाव सासे लोगो फोरोंगिरि मोनफुंनो हाबाय। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला एबसु आरो जिथि दुवार दखरा एबसुआ मारुपारा गुदि फरायसालिनि दुखुनांथाव थासारिखौ नोजोर होनानै चिरां जिल्लानि सोलोंथाइ बिबानगिरिनो गोसोखांलाय गथायनायनि उनाव मैया चिरां जिल्ला सोलोंथाइ बिबानगिरिया आवजारगुरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि कामेश्वर बसुमतारीखौ मारुपारा गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि महरै एपइन्टमेन्ट गथायो। पाटगावआव जालांनाय ब्रयलार गारि लाखिनानै रां दाबिनाय जाथायखौ लानानै फिनजाथाय होदों। जाथायजों मोगा-मोगि जानांनाय राजा मुंनि सुबुङा, जेराव थांनाय सानखालि रफिक इस्लाम मुंनि सासे सुबुङा गावनि लोगो राजाजों लोगोसे गारि बुकिं खालामनो थाखाय बङाइगावआव थांदोंमोन। बङाइगावनिफ्राय फैफिननाय समाव लामायाव पाटगावआव बिसोरनि गारिया मोनसे ब्रयलार लाबोनाय गारिजों हुथ्रोदलायो। बे जाथायाव राजानि गारिया खहा जायो। बे खहानि थाखाय 15,000 रां बिदोंमोन। बेखौनो लानानै फाव फान्दायनानै माखासे सुबुंफोरा ब्रयलार गारियाव फैसा दाबिदों होननानै बदनाम खालामदों होननानै गोख्रों अजद राजानि ब्रयलार गारिनि सिन्डिकेट आरो रकि मुंनि सुबुंखौनो सिनाया होननानै रोखा खेंफोरथि राजाया। बङाइगाव रिफाइनारि CSRनि सिङाव गायसनजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मैया हाइटेक इन्स्ट्रुमेन्टेसन फेसिलिटिखौ बेखेवनानै होयो BTCनि डेपुटि चिफ रिहन दैमारिया। बे गोदान सुबिदाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आरो बिजिरसंगिरिफोरखौ जौगा थाखोनि आगजुफोर आरो गोदान बिरोंदामिन फुंखाफोरखौ मोननो हागोन। मोगथाङारि सोलोंनाय, बिजिरसंनाय, गोदान दिहुनथायफोरखौ गोख्रों खालामगोन। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिहेल आहूजा, EM देरहासार बसुमतारी, बङाइगाव रिफाइनारि मावफुं बिथोनगिरि नारायण कुमार बरुवा बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। BTR गोरोबथानि दफाफोरखौ आरो NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे साफ्रोमबो जेलाव थानायफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय सावरायदों। लोगोसे BTR गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय भारतनि इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर हम एफेयार्सनि नित्यानन्द रायनि मासि लानानै दैदेननायाव दिनै गोदान दिल्लीनि मावख'नि न'आव मोनसे गोनांथार सावरायनाय जालाङो। बे सावरायनायाव एबसुनि खोरोमदाव औवारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, खौसथि बर' सुबुं आफादनिफ्राय आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, एक्स NDB वेलफेयार एस'सिएशननिफ्राय रुजुग्रा मुसाहारि, दानसोरां नार्जारी, एन अखाहादै बिथांमोना बाहागो लादों। सावरायनायाव रायजो सभानि MP आरो BTRनि सागानगिरि लोगोसे बारग' CM प्रमद बर', MP जयन्त बसुमतारी, एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर', BTRनि सागानगिरि आरो बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, BTRनि सागानगिरि आरो बारग' मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीयाबो बाहागो लाबावनायजों लोगोसे सा-सानजा भारतनि हम एफेयार्सनि जइन्ट सेक्रेटारि नीरज कुमार बांसुद IAS बिथाङाबो बाहागो लायो। गोथौ आरो गुवारै सावरायनायजों लोगोसे गामिफोरखौ सोसननानै सिमाखौ बारायनायजों लोगोसे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंलांनो थाखाय मन्थ्रिया खोथा होदों। गोथौ आरो गुवारै सावरायलायनायजों बे सावरायलायनायनि माखासे गोनांथार आयदाफोरा जादों। सेथियाव दं BTR गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थि समाव सिमाजों लोगोसे आबुङै मावफुंनाय। नैथियाव दङ BTRनि सिमाखौ बांहोनाय आरो 634 थालांनाय बर' गामिफोरखौ थाबैनो BTRआव सोसननाय। थामथियाव दङ जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय बारग' NDB सोद्रोमाफोरखौ आयेनारि रेहाय होनाय आरो आबुङै फिन थांना थानायनि राहा होनाय। ब्रैथियाव दं BTR गोरोबथा 2020खौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय मोनसे रोखा रडमेप गायसननो थाखाय मिरु सोरखार, आसाम सोरखार, एबसु, NDB आरो UBPOखौ लानानै 3 खनायारि सावरायनाय। बाथियाव दङ बर' कछारी अनसाइगाव हायुं खुंथायनि गामि सोसननाय खामानिया समबादियै जानांगौ आरो थाबैनो बिसायख'थि खुंनानै आबुं गोहो होनांगौ।
बे ओंथिगोनां सावरायलायनायाव नित्यानन्द बिथाङा बिटिआरआव थाबैनो गामिफोरखौ सोसननानै सिमाखौ बारायनायजों लोगोसे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंगोन होननानै खोथा होयो। मोनसे दुखुनांथाव खौरां चिरां जिल्लानि सापागुरि फ्लाइअभाराव थांनाय हराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा। जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोना दलाइगाव गामिनि बिमल नार्जारी होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला दुखुनांथाव जाथाया जादोंमोन थांनाय हरनि 12:30 रिंगासोआव, जेराव बिमल नार्जारीया स्कुटिजों न' फारसे थांबाय थानाय समाव डाम्पार गारिनि सौग्रावनायाव बिमल नार्जारीखौ गोब्राब थासारियाव JSB सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो फाहामगिरिया बिथांखौ जिउ गोमाबाय होनना फोसावो। मणिपुराव रैखाथि हान्जाफोरा हाथियार बोखांनो हादों, लोगोसे सानै UKNA हाथियार लाग्रा सोद्रोमाखौ हमनो हादों। थांनाय सानखालि सेनापति जिल्लानि सेनापति पुलिस थानानि सिङाव थानाय कैलेनजं गामियाव संदाननाय समाव रैखाथि हान्जाफोरा हाथियार आरो गोबां गुलि बारुद बोखांनो हादों। इनकारनिफ्राय गं 5 SBBL गान, गंसे 9mm पिस्तल, गंनै चाइनिज हेन्ड ग्रेनेड, गुबुन गुबुन कैलिबरनि 13 राउन्ड गुलि आरो मोन 33 लांदां केसफोर बोखांनो हादों। आरो मोनसे गुबुन अपारेशनाव रैखाथि हान्जाया सरासानपुर जिल्लानि केंजां गामिनिफ्राय सानै सुबुंखौ हमनो हादों, जाय UKNA नि सोद्रोमा एबा जाय बिथांमोना UKNA नि सोद्रोमा होनना अजद होनाय जादों। बिथांमोननि कब्जानिफ्राय मेगजिनजों लोगोसे गंसे AK राइफल, 7.62mm गुलि बारुदनि मोन 12 राउन्ड, मेगजिनजों लोगोसे गं 9mm पिस्तल, गंसे रयेल एनफिल्ड मटरसाइकेलबो बोखांनो हादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।